BPF सरकारनिफ्राय स्टुडेन्टफोरनो फरायसाफोरनो होनो नागिरनाय 2 लाख फैसाखौ खुलुमबाय रायजोफोर आङो दिनैनि भिडिअआवहाय जोंनि बिटिआरनि सुंद' भिडिअ लानानै फैदों। थांनाय समफ्रावहाय जोङो बयनिफ्रायबो गोजामसिन जोलुर बादायलायनाय दुरान्ड काप जोंनिनो बिटिआर ओनसोलाव क'क्राझार साइ स्टेडियामावहाय बयबो गोजानाव थाङालासिनो नुनो मोननाय जायोमोन। बेखौहाय आसामावहाय लानानै थांनाय जाबाय दायो। दा बेखौहाय जोङो क'क्राझार साइ स्टेडियामावहाय नुनो मोननाय जानाय नंलिया। बेजों लोगोसे मोनसे खोथाया रोखाबाव, जाय जोंनि बिदा फंबायफोर फुटबलखौ गेलेनो मोजां मोनग्रा आरो गाव गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय डाइरेक्टलि जोंनि बड'लेण्ड एफसिखौ गायसननानै होनाय जादोंमोन। बेवहाय बड'लेण्ड एफसिया डाइरेक्टैहाय आइसिएलआव गेलेग्राफोरजोंहाय थोंजोङैहाय गेलेनो मोनदोंमोन। बै गेलेगिरि बिथांमोननि केरियारा दायो बरबाद जाबाय होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा बायदि मोनबाय आङो। दा बिथांमोना सिमां दङमोन नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावहाय गेलेनानै गाव गावनि सिमांखौ जाफुंहोनो, मुं खामायनो, नाथाय दिनैहाय सिमाङावनो थालांफिनसिगोन बायदि मोनबाय। नै देग्लायनि दुरान्ड कापआवहाय बड'लेण्ड एफसिया जायगा मोनगोन ना मोना बेनि दिनैसिमबो खौरां गैया। दा जोंनि बिटिआर ओनसोलाव बेफोरबायदि जानानै दङ, मोनखानायखौहाय खालि लांजाफिननायल' आरो। दा हेमेन्थ मामाया बुङोमोन बिटिसिआवहाय आं आखाइ होनो हाया, आंनि पावार गैया। नाथाय बिटिसिआव थाफैखानाय बै दुरान्ड कापखौ दिनैहाय मामाया बोखारनानै लांबाय गुवाहाटियाव। जोलुर गेलेनो गोरों जोंनि बर' फिसाफोरनि सिमाङा एसे गोजौ थाखोआव सहैखानाया दायो बे गोजौ थाखोसिमावनो केरियारा जोबहैना दङसै आरो बेजों लोगोसे मोनसेबाव, जोंनि बिटिआर ओनसोलाव जेरावखिया खना खनि गामिफ्रावहाय जोलुर गेलेनो गोरों गथ'फोर दङ। गाव गावनि टेलेन्टखौ, गाव गावनि रोंगौथिखौ देखायनोहाय फिल्ड मोनाखै। बिनि गेजेरजोंहाय थांनाय सरकार प्रमद बर' सारा बड'लेण्ड CM काप बानायनानै होदोंमोन मोनफ्रोमबो गामियाव। दा बे गेलेनायनि गेजेरजोंहाय गामियाव सोर गोरों जानानै दं बैफोरखौ नायनो थाखाय बे बड'लेण्ड CM कापखौ बानायनानै होनाय जादोंमोन हाग्रामा सार दैदेनबाय थानाय BPF सरकारा। दा नैबे बड'लेण्ड CM कापखौबो खुंफुंगोन ना खुंफुङा सन्देहसो दं। आरो मोनसे खोथाबाव, गोजौ सोलोंथाइ लानायफोरनि थाखाय 2 लाख BPF सरकारनिफ्राय होनो थांखि लादों। बे थांखियाबो मोनसे बाथ्रायावहाय साननांगौ जानानै दं। बिथांमोना बिदों PO पासनि सार्टिफिकेट। बिथांमोना बेजों लोगोसे बुंबावदों बैसोआ जानांगोन 28 बोसोर। नाथाय नैबेयावनो कनफिउस जानानै दं। PO पास खालामनो थाखाय रावनिबो बैसोआ 28 बोसोर गाहाम नाङा। PO पास खालामनो थाखाय 18-19 बोसोरावनो PO पास जाहैयो। जाय फरायनायाव मोजां स्मार्ट गोसोआव लानो हायो बै स्टुडेन्टफ्रा 18निफ्राय 19 बोसोरसिमल' नांगौ PO पास खालामनो थाखाय। BPF सरकारनिफ्राय स्टुडेन्टफोरनो फरायसाफोरनो होनो नागिरनाय 2 लाख फैसाखौ दा बिथांमोननोहाय PO पासनि सार्टिफिकेटबो नांगौ जाहैबाय आरो बेजों लोगोसे बैसोआबो 28 बोसोर नांगौ। PO पासनि सार्टिफिकेटजों 28 बोसोरजों जोङो दानख' दाजाब खालामनानै नायोब्ला होनो गनायखौ नायहरदों, होनो गनायखौ नुहुरनानैसो बैसोखौ बे रोखोमाव थि खालामदों नैबे खोथाखौ बुंनो हायो आरो। मारै होनो गगोन? होनो गनाया जाहैबाय PO पास खालामनो थाखाय 18-19 बोसोर बैसोआवनो जायो। ओमफ्राय बिथांमोननि 2 लाखखौ मोननो थाखाय 28 बोसोरनि बैसो नांगौ। नैबे मोननैजों दानख' दाजाब खालामना नायोब्ला होनो गनायखौ नायहरखानानैसो बेबायदि थांखि लानायखौ नुनो मोनो आरो। दा बिनि थाखाय BPF सापर्टारफ्रा गोबां खोथा दान्थेहरनो हागौ कमेन्टफ्राव, बेखौ आं मिथिगौ। दान्थेखागोन। बयहाबो गाव गावनि पार्टिखौ प्रटेक्सन होनो फैखायो। बेयाव आंहा जेबो खर' सानांगौबो गैया, बुंनांगौबो गैया। बिसोरबो गावसोरबो गावसिनि पार्टिखौ दान्थेखागोन, जोंबो जोंनि पार्टिखौ दान्थेखागोन। बेफोरबायदिया जालायखायो। दा बिथांमोना सोरबा खोथा दान्थेनो फैगोन। नाथाय सैथोआ बेनो, मोजाङै नायोब्ला नोंथांमोनाबो नुनो मोनगोन। लास्टआव आं नैबेखौनो बुंलांनो सानबाय, रायजो राजा नोंथांमोना बयबो साग्रिद जादो। जोंहा बै समावनो लिस्ट हरखानाय न'नि लिस्ट दङ। नैबेबो एबारावहाय ओंखारबोनो हासिगौ। बयबो रेडि थादो रायजो राजा नोंथांमोन। थांनाय समफ्रावहाय जायनाखि लिस्ट सफैदों बियो गोबां दङ, गोबां रायजोफोर दं। बेवहाय पार्टि बासा बासि गैया, गोबां रायजोफोरनि बेयाव मुं दङ। एबारावहाय गोदानैहाय
भेरिफिकेसन जाफिननो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना रेडि जानानै थादो। बेखिनिखौ बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। गोजोनथोंसै।